हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव आरोबाव फिन बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो सिगां थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना एसेबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंगौ जोंहा थारैनो जोंहा दा बयबो जोंनि राजनितिक दोलो बा सोरबा जोंनि फरायसा आफाद नङा होमबा लोगोफोर जोंहा खौसे जानायखौ लुगैयो जोंनि बे पलिटिक्स हान्जाखौहाय बिपिएफ आरो इउपिपिएल जायखि दोलोआव थाया मानो आरोखि ना लोगो नोंथांमोन। दा जोंहा बे मोननै राजनितिक दोलोखौ जोंनि बर'नि राजनितिक दोलो मोननै बे हान्जाखौहाय जोंहा खौसे जानायखौ जोङो बयबो बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों। नाथाय जोंहा सोर होनोब्ला जोंहा खौसे लुगैया होनोब्ला जोंहा एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु जोंहा बे खौसेखौ लुगैया खौसे जाजानायखौ लुगैया। दा बे बाथ्राया आं बुंनाय नङा लोगो नोंथांमोना बे डिटेल्सखौ मिथिनो थाखाय सोर बुंदों बेखौ नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जायो लोगोफोर। दा बे खौसे जाजानो बानाय बे खोथाखौ आं बुंनाय नङा लोगो नोंथांमोन जोंहा नैबे बिथाङा बुंदों। नोंथांमोना नैबे ससे क्लिप्सनि गेजेरजोंहाय बुजिगोन ससे क्लिप्स भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। एनसि बड' नेशनेल कनफारेन्सनि एडभकेसिखौ खालामदोंमोन आरो जेब्रा मोनहा पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गर्जन मोनहा जोङो जयैनो जेब्लानाखि एनडिएफबि एबसुखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बिपिएफखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बै समावनो माखासे एबसुनि नेताफ्रा इउपिपिएल नेताफ्रा होनखायोमोन खौसे जायोब्ला हारिया मोजां जागोन हारिहा मोजां जागोन नाथाय जोंहा मा मोनगोन दा बेफोरबायदि मानसिया दाबो थैयाखै दंथारो। दा बेखायनो I have a strong apprehension whether this idea of unity will succeed. दायो नोंथांमोनहा नुबाय नङा होमबा लोगो नोंथांमोन बे ससे क्लिप्स भिडिअनि गेजेरजोंहाय जोंहा गर्जन मुसाहारिया मा बुंदों नङा होमबा लोगो नोंथांमोन बा आंनि भिउवार्स नोंथांमोन। दा जोंहा बे गर्जन मुसाहारि सारा जोंहा बुंनानै होदों जोंहा बै समावनो गोबावनि सिगाङावनो जोंहा खौसे जाजानायखौ बयबो बर' जाथि बा बर'नि पलिटिक्स हान्जाया बयबो खौसे जाजानायखौ बुंदोंमोन जाहैदों। दा बेवहाय जोंहा एबसुनि बा दुलाराय बर' फरायसा आफाद बे बिथांमोना बुङोमोन जाहैदों। दा बेवहायथ' नाम थांखिनानै बुङाखै जोंहा गर्जन मुसाहारिया। दा बेवहाय जुदि खौसे जायोब्ला जोंहा हारिया थिग जागोन बा जोंनि बर' जाथिनि साननाय हनाया गासिबो ज' मिलायनानै थानो हागोन बा खौसे जायोब्ला मोजां जागोन जाथिया। नाथाय जोंहा मा मोनगोन बेफोरबायदि खोथाखौ बुंदोंमोन जाहैदों जोंहा बै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सोद्रोमा बिथांमोना। दा बेवहाय सोर बुङामोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ डाइरेक्ट बुंबाबोथ' जानाय नङा जाय दुलाराय बर' फरायसा आफादाव बा एबसुआव थानानै जाय बिबानगिरि बा बिबानाव थानानै सोर बुङामोन बेखौथ' बुंनो हायासै जोंहा गर्जन मुसाहारिया। दा जोंहा बे समाव बुंदों जाहैबाय खौसे जायोब्ला जोंहा मा मोनगोन खौसे जायोब्ला जाथिया थिग जागोन बा बयबो मिलायनानै थानो हागोन बेल'सो। नाथाय जोंहा मा मोनगोन बे खोथाखौ बुंदों जाहैदों जोंहा माखासे दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरिफ्रा। दा बेसेबां लासिं सिं नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। दा दिनैहाय बे खोथाखौ दिनै खोनानानै बिराद लाजिनाय मोन्दों बा नैबे ससियेल मिडिया नुनानै जोङो बिराद दुखु मोन्दों बा लाजिनाय मोन्दों। दा दिनै गोबांथार रायजो राजा नुबाय जानांगौ नोंथांमोना मा सानो बेनि गेजेरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि जाय बिबानगिरियाव थानाय बे बिथांमोन बुंनाय बे बाथ्राखौ खोनानानै माबायदि मोनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय लोगोफोर। दा आंनि भिडिअ लाबोनाय बेखिनियानो लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर।